सोमखोरा एसे आराम मोनहांबायनो दा उराबो माइना थेंक्स भिजिट अगेन आच्छा नै इदिसो जादों हाबाबो नोङो मिनि दे मिनि खेबसे देरा मिनि दे ओइ बे नानि इम्पर्टेन्ट खोथाखौ आं नोंथांमोननो मिथिहोनि नैबे दालां बारनाय लोगो लोगो ओरैहाय आगदाजों थाङोब्ला मोनसे सर्टकाट लामा जाबायनो ओंखारबाय गानै जोमै माने दा मोनाबोनो हागौ नालाय ओमफ्राय नायदो नै लोगोफोरखौ औ बेरायहैनायसै माबायदि जों खेबसेबो थाङै जायाखै साथामबो फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम औ फैनायसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिसोरनो नैबे नै गारिया ओमफ्राय नैबे आंनि नैबे बुलेट बोराय दं नै बेजों होहाबलांनायसो डेम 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 हाद्रियाबा माबायदि लामाबा जा हाद्रिनिफ्राय सेभ जानायनि भाइरासनिफ्रायबो सेभ जानायनि ओमफ्राय हेलमेटआ ग्लोब बास थाव सोनानै लाग्रोनि थाव नङालाय बोरै खारनाय पेट्रलनि दामाबो बारासैरा हाबाब हाबाब सासे आंजों थाफाबावबाय नैबे सोमखोरा नै नुवाखैमोन ओं नोगोद बेरायनो लुबैखायोलै बेलाय बे नै एसे सोखांबाय फैसा गैजाखारा मोनसेल' सोनो हाखाबाय फैसा जोङो मोननै सोनायसै नै हिनजाव गोनां गोजा दे नैबे सासेल' हिनजाव गैया नै हेन्डसाम हुंखा नै दंखासै मा दंखासै हाबा जायाखैना होमब्लाबो मिंगल खालामनो हागौरा एसे जाबाय दा ने आं सालायले गारिखौ नैबे फंबाया सालायथोंसै माने आं एसे खेबमान दिन्थिलांनायसै नोंथांमोननो ओंखायनो सालायथ'ले होमब्ला जों दा लामानि अबस्थानि थाखाय हाद्रिनि थाखायनो नैबेबायदि खोबजोबनांबाय नै इंलिश मेकार बायदि आं इंलिश मेकार नङालै खिन्थु आइ एम नट हलि मलि गाइ हेपेनिं टुडे इन्जय हेपेनिं इन मोनाबिलि हेपेनिं जाहैबाय मालिबिटा बाजारनि साहा थांगोन जोङो बे मालिबिटानि साहानि लामाजों थाङै थाङै बबेजोंबा आखिजों थांनांगौनो मोजां मिथिया लामाखौ आं नुवाखै नै बिसोर नुबाय नालाय इसोरनि उन इसोरनि मा जालायखो मा जादों फाम खमदों आइयाव बायसान्स जुदि ओरैबो थाङा ओरै फैया जायोब्ला औ थिग थाक बानायना लाजोबखानांगौ ना फाम खमनो इसोरनो एसे सोनाङासै आरो होबाय मोनला बिदिजोंनो सोलिनाङो औ बा मेंनायाथ' माथो खालामबावनो खोनाहो दा बे बागमारा बाजारनि साहा एसे दावखोना आखिजों हाबनाय लामा दं बेजों हाबनांगौ आरो जों बेजों हाबबाय नै दा ने बे सिंजों जेनबाय लामाया औवानि दालांजों फुइट माथो हाग्रा मोनहांबायबो आयु गिथावथाव नामालै हाग्राया औ ना गिनाङा गिनाङालै मोनायावसो मारै जायो हाब दा फैफिनायाव मोनालाथ' एसे जारला जानाय नामा मोदै सिख्लाबो थाथोंसै मोदै सिख्ला थाला गैलिलै बिदिसै आरो बालाङानै न'आव सिख्ला मोनहैलासो लोगो लाथोंसै आच्छा जों नैबे बेलगुरि गामिजों हाबबाय नै होनब्ला बेलगुरि एसे दैलामबारि मोनफैबाय ओमफ्राय दैयाथ' गैखाया नै माने बेनिफ्राय बल्डार अन्थाइ माबा माबि साप्लाइ जायो दा साप्लाइ बिदिनो दामफारफोरजों साप्लाइ गयिं टु टाउन अल अन्थाइ साप्लाइ आयु नै जेसिबि जेसिबि दंलायो नै अन्थाइफ्रा नायदो नै जगाजग खालामनो हागोन नोंथांमोननो नांगौब्ला बेफोरबायदि बल्डारफोरखौ गिदिर बल्डार फिसा बल्डार सलिं साइज मा साइज नांगौ मोनजोबो बेयाव आच्छा दै मोनसे मोनजोबबाय नै होहाबदो साम' दंना माथो बे दैयावलाय दिसटार्बनो नाबो दंदांलै हाजो बायदि गोजौखा हाजो बायदि जोब नै अके ओरैबो नै ओरै गोथौ बुनानै माने सालिजोब्बाय ओमफ्राय नैबे दैलामखौ बारनानै मोनसे गामि दं बे आइलेण्ड बायदि ना आइलेण्ड बायदि माने बे हरै बिमा दै थाबाय ओरैहाय नैबे दै थाबाय बे लालाय दै ना थाख्लाय दै ना माबा दै होनो आरो बेखौ
ओमफ्राय बेयाव थाबाय मोनसे नैबेखिनियाव मोनसे गामि हाबबाय बेनो मा गामिथाय औ ओरैबायदि बेसाफोर खिन्थु अब्लाबो माइ गायनानै जानायनि बेबस्था दं बिथांमोना ओइ बाबु मा गामियो लालाय नै लालायसो नो ओइ लालायङा दां माने एसे हाग्राबारि साइज आरो गामिया होमब्लाबो थानो मोजां जागोन गुसु जागोन जायगायाव माने ओमफ्राय बे आलदा गामि नालाय बेवहाय खुनु पलिउसन थानाय नङा आबहावाया मोजां जागोन नै बेफोरबायदि बरिं होजाखानाय जाबाय नै बिग बरिं माने दै दंखल सिस्टेम एम्फौबो फिसियो नै ओमफ्राय बैयो ना साग्रा लाखि आरो दंबावोसो नै दंग इस दंग एभ्रिवेर दंग लिमोननायलै होना हो मा गामि भागि बे मालदांफारा र' माबा नै सिलिन्डारा बोरैबा जाबाय नैबे ड्राइभारा डेन्जारलै दे ओरै साइड खालामदो गारि बोराय जाहैबाय नै खुनुरुखुम सोफिननो हाबाय जाबाय उफ लामाबो लामा नालाय ब्रा ना माथो माने जों दस्रा लामाजों फैदों जाहाथे थाब सौहैयो बेखौ नायदों नालाय ओमफ्राय बेबायदि जाफैबाय आरो बारस'नायाव सर्टकाट इज अलवेज डेन्जारास ना माथो औ बेनो जाहैबाय धाम जाबाय ओरै ओइ नोगोद जादों दां माइया नैबो जमा नै बेलाय थो माला मोनहैयो नंदों नामा नोंलाय यालाय दा सानदों ओमफ्राय मोनाबिलि हिसाबै मोनामसो जायो खिन्थु नैबेबायदि दुब्लिबारि माइबारि गेजेरजोंहाय बाइक सालायनानै आराम थांनाया बे माने फिलिंसानो आलदा माने गारि सालायनानै गामि गोथौआव थांगासिनो दं गोसोआव बिराद मोजां मोनोना इदिला ओरैबो माइबारि नै लामा गोजौ गाहायलाय होना हो येव बास मालदांफारानि हाथाय जानो थांनाया मालदांफारा दायो अ बरिया मालदांफारानि हाथाय जानो थांनाया होना हो दुब्लिबारि गेजेर फैबायलै दिनै बेवनोलाय डेन्जारसिनबाव नै पप दंग गोजा दै दङ दाबो मा गामि होनदों इयो बाबु मा गामि जालुकबारि बान्जुबारि बरिया नैबो गोरलैफोर लोगो मोनदों नै ओमफ्राय बेनिफ्राय जालुकबारि हाबबाय ना मा नाम बाबु नोङो मिनि दे मिनि खेबसे तेरा मिनि दे ओइ बे नानि ने मा नाम जस्टिका नानि ने नोङो मा नाम हा इसाद ये माथो लादों बा नानि नैबे करियानसो नानिया नै नोङो मा नाम नानि प्रिति ए दे तेरा मिनि खेबसे दे होमब्ला थांनायसै जों बैजों बारलाङि दे दा बाव थाबाय था दालां दं बोरैजोंथो दालाङालाय मा दं मा नाम पिकनिक स्पटनिलाय मा नाममोनलाय मोनाबिलि बा नोंसोर थांफेरबाय बा मोजांबो नाङा मोजां दा दे मोसा खेबसे देरा मोसा थादो गथ'फ्रा स्मार्ट गामि गोथौनिब्लाबो आजिखालिनि गथ'फोरखौ नायदो नै माबायदि बानांगौ बेजोंसो आस्ते हाबाय नै वा हैद डेन्जारलै बे लामाजों फैनोब्ला एसे एक्सपार्ट जानांगोन नङाब्ला हानाय नङा जों माने फुराना थांनाय बोसोरनि जिनाखि सोलिनाय मोनाबिलि पिकनिक स्पट बे एरियासिम जों दा मोनफैबाय बे एरियाया दा माबायदि जानानै दं बेखौ नायदो ट्री हाउस फामु ना माथो फामु थाग्रा दखानबो दंबावो थांनाय बोसोरनि मोनाबिलिनि पिकनिक स्पट जि दंमोन बिनि दलाङा देग्लाय नै बेबायदि जादों नै बेबायदि बानायबाय ओमफ्राय नैबेनोमोन जाहैबाय जेरावहाय माने ओरै गाखोनानैहाय रेस्टुरेन्ट दङमोन हटेल दंमोन जानाय लोंनायनि माखासे दखानफोर दंमोन बे नैबेयावमोन ओमफ्राय नैबे सिनेमा हलसो बानायना दोनबाय ना हनै ओइ बे सिनेमा हल ना माथो साहा दखान बायदि मोनबाय आं बेखौ सिनेमा हल बायदिसो मोनबायलै नै आलाय आरन थियाटार थियाटारनि हल मजा दा नैबे बिथांमोना मेनेज खालामनानै दं देग्लायबो बेस्राफ्रा खस्थ' खालामनानै नांथाबनानै बे दलांखौ बेबस्था खालामनानै होफिनबाय देग्लाय नैबे सारमोना नैबे साराथ' गोदोनिफ्रायनो बे दलांखौ मेनेज खालामगासिनो दं दा आदा ने आदा माइकेल इयो
मालदांफारा नामा नोंसिनिलाय एन्द्रापुर बेलगुरि एन्द्रापुर बेलगुरिनि बे आदाया ओमफ्राय नैबे आंनि लोगो नै बिसोर दा ज' नांनानै दा जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय बे सुबिदाखौ देग्लायबो बिसोरो खस्थ' खालामनानै मावनानै होबाय आरो दालांनि चार्जफ्रा माबायदि लादों सार दालांनि चार्जआथ' बिदिनो बाइकआवहाय 40, 30, 50 बिदिनो लाखियो जोङो ओमफ्राय साइकेला जाहैबाय आप डाउन 20 मानसिनि थाखाय 10 मानसि गोजा थाबैला 10 थाखा फोर व्हिलार्सफोरनि थाखायहाय बिदिनो 100, 200 आच्छा आप डाउन अके ओमफ्राय कारआबो बेजों बारजायो कारजों फैयोब्ला कारनि थाखाय थांगासेयाव 100 थांलाय फैलाय 200 उफ दा जों बेवहाय दसे जिरायथ'बाय फुराना मोनाबिलि बेखौबो जों गारनो हाया बे लकेसनानो जोंखौ बिराद गोजोन होदोंमोन बै समाव थांनाय बोसोरावहाय बेखौ जों नागारनो हाया ओंखायनो बेखौ एसे नायस्रोलांनाय जाहैबाय देग्लाय नै हाग्रा जाफिनजोब्बाय नै नायदो बे गाम्बारि बारि मा बारि नै ओमफ्राय नैबे बिसिनि थाग्रा केम्प नै बिराद मोजां दै जिङाव बानायनानै लादों दालांनि माबा दालां कमिटिनि दालां बानायग्रा बिथांमोननि दा उन्दुलाङागौलै बाव बे दालाङाव थाबायनायसो नै दालां इस दालां नै बिदि समायना देग्लायनोबो बिराद समायना दलं बानायदों नैबे आइ रिभाराव बेयो बिमा दै माने बेथ' रानखाया बे दैया माने 12 मास राना दा आदा राना बियो 12 मास बे 12 मास दै थाब्लाबो बारनो हानायनि केपासिटिखौ नैबे बिथांमोनासो बानायनानै होदों दै नै दालाङा नायदो आंनि उनाव समायना बानायदों देग्लायबो बेलाय बिराद गिदिर दङ दैया दाबो गोथांल' नुलायो नै बेलाय फैद' नै गारिया आंनिया होबोबाय बेलाय नायदो नै एक्टर बायदि नुयोलै ओमफ्राय नैबे मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ आं नोंथांमोननो मिथिहोनि नैबे दालां बारनाय लोगो लोगो ओरैहाय आगदाजों थाङोब्ला मोनसे सर्टकाट लामा जाबायनो दा बेयो डाइरेक्ट मोनाबिलियाव ओंखारहैयो ना बे लामाया डाइरेक्ट मोनाबिलियाव ओंखारहैगोन खिन्थु नैबे जेनाखि मेन रड बेजों थांबाय थायोब्ला बै देबादाङियाव ओंखारहैफिनगोन ओमफ्राय देबादाङिनिफ्राय दावखोनांगौ जायो खिन्थु नैबेजों थांबायला डाइरेक्ट मोनाबिलि ओमफ्राय जों बे सर्टकाटजों थांनायसैलाय नै डेन्जार जायो ना मा जायो नायनायसैलाय ना माथो चलो या लेट्स गो थाथ' आदा दे गोदोनिफ्राय दैलामबारि बाइक सालायबायलै जोंने बिदि अन्थाइबारियाव सालायनायनि गोबां एक्सपिरियेन्स दं माबायदि अन्थाइबारि जोंसो मिथिसिगौ आरो जों गामिनि मानसिफ्रासो जों गामि गोथौआव संसार जानाय मानसिफ्रासो मिथिसिगौ बेफोरबायदि दैलामबारि बाइक सालायबायनायनि खस्थ'खौहाय फैयोब्ला खाथिल'सै नै माने नुहुरबायबो नै बेनिफ्राय दालांखौ बारनानै एसे दावखोब्लानो नुहुरनो हनै लकेसनखौहाय नुहुरबायबो जोंथ' नुहुरबायबो नै नोंथांमोनासो केमेरायाव नुहुराखै नामा नै बास बेलाय दैया ओमफ्राय फाइनालि ना माइनालि होनोमोनलाय मोनफैबाय आरोखि मोनाबिलिखौ नैबे गेटनिफ्राय सुरु जाबाय नै ओरैहायबो मोनसे मिनि गेट दंखासै नै थारमाने ओरैबो एन्ट्रिया माने अफिसियेल एन्ट्रि जाखासै बेजों नै हैस पुलिस आउटपस्टनि बायदिलायखा माथो दा एन्ट्रि खालामगासिनो दं जोंनि गारिखौ ओरैहाय मिनि गेट दं बेजोंबो एन्ट्रि जाखासै आरो अफिसियेलि बेबायदि टिकेट होगोन नै बेयो बाइकनि ने आदा बाइकनि नायदो नै थारमाने ओरैथ' कार हाबजाखाया नालाय टिकेटआबो कार माबा बाइकनिल' दंदां बेयाव कारनिखौ बेसेबां लायो आदा कारनिखौ 200 कारनि 200 नो थाबायनायखौबो लायो नामा होमब्ला साइकेलनि थाबायनायनि लानो गारियाखौ गोजानाव दोननानै हाबखोमाफैला मोनगोन होमब्लाना दे जों हाबलांदिनि ना दे दिनै मानसि जादोंदां गोबाङैनो देवबारबो ना थिग बिदिनो जोंबो हाबबाय बेनिफ्राय मोजां जाबाय नो मानि नो एन्ट्रि बिथांमोना मेन गेट एन्ट्रिनिफ्राय नुदों जानो हागौ खिन्थु नैबे मोनसे मिनि गेट दङ मालिबिथा साइडनिफ्राय फैनाय बेजों एन्ट्रि दं मोनसे बेजों हाबोब्ला नै बेबायदि नुयो हाबजेननायावहाय नै इट्स लाइक ए मेला हियर मेला बायदि जाखायोना नै नायदो आं बेनिफ्राय एसे दिन्थिजेननायसै आं ओंखारथ'वाखै नै बेफोरबायदियाथ' आजिखालि कमनसै जाहैबाय नायदो गोबां मानसिफोर गेजेर दे बेराय दे मादैमोन आयंमोन थांफिनायसैसो नै इदिसो जादों हाबाब दे बुजिद्लायदो एसे
नोंथांमोननो आंनि नायगिरि नोंथांमोना नोंसोरनोहाय खनासेबो दोनखोमाया गासैखौबो हाबजोबना दिन्थिगोन आं दादगारियावहाय थांग्रोनाय दसे एसे फिसा खामानि दं बाइकनि दहाय नुखाबाय दा नोंथांमोना माने साइलेन्सार टाइमानो गहां जाद्लायनायखौहाय बेखौनो एसे थिग खालामना लानि ओमफ्राय जों मेन गेट मोननायसै नै जोंनि उल्था जाबाय दा खेवनाय ना खेवले जाखोलै सुइथिबो नै दे जों ओइ दै दादगारियाव थाङा फैनि र' दसे औ अ एबार नायदो मेन गेटखौ दे नै आंनि उनाव नुसिगोन अके दिस इज द मेन गेट दिस इज द मेन गेट नै बेनो मेन गेटना जों ओंखारथ'दों आरो मेन गेटजों सोमखोरा एसे आराम मोनहांबायनो दा औराबो मेन रड नैबे मेन रडआव मोनसे गेट दंबावो आरो बेयो माने बयनिख्रुइ देरसिन गेट नै बेलाय नायदो नै गेटआ सिङाव साबनांगौ ए बेनि हरिबावखौ बारनांगौ थारमाने अके थारमाने जोङो दादगारियाव फैनायनि उद्देश्यआ नैबेनोमोन नै चलथप आरो नै थिग बय नैबे मेखाल दादा माबानि दादगारिनि थारमाने नैबे आदानि गारिखौ नैबेखौ लांनांगौमोन आरोखि दाखालि फैनायाव गाज्रि जानानै थालांदोंनो गारियाबो खावनायनि ना गाज्रि जालाबायो नै जाबाय दा औ बे गारिखौ लांनो फैदों आरो जों येस बे दादगारि जाहैबाय दादगारि बाजार माने जोङो नोङो नैबे ना लुज जादों नालाय नैबे नै बेखौ मारिनांगौ नैबे हनै ओंखायनो गबोयो चेक है ना ठीक होगा ना अभी हो गया तो हो गया अच्छा और नहीं निकलेगा ना जाबाय ठीक है क्या नाम है आपका मुकुल सरकार गरकोट बङाइगाव আচ্ছা বঙাইগাঁৱৰ পৰা আহি আমাৰ ইয়াতে সার্ভিস দিছে না ঠিকই আছে হৰুৰ পৰা দে মুকুল सरकार जिंदाबाद दे ओमफ्राय दा नैबे दादगारियाव मोनसे गोदान इन्डियानि गेट दं समायनानो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिहैनि र' थांगासिनो दङ ओमफ्राय जोंनि इन्डियाया भारतआ नैबे ससेयावनो जोबो आरो नै वाव समायना थेंक्स विजिट अगेन आच्छा आरो नै ओरैनिफ्राय नायबावदो नै ओमफ्राय नैबे जाहैबाय बाजार ओमफ्राय नै बैनो जाहैबाय नैबे भुटाननि गेट दा खाथियाव थांनो मोनानो नोंथांमोननो जुम खालायनानै दिन्थिबाय आङो थांजानाय नङालै ने सोमखोर बोरैबा थेयाव गावहरला सेस जागोनलै ना माथो नै बैनो नै समायना बिसोरनोबो माने भुटाननि गेटनाबो बेयो गेलेफु मोनबाय आरो बेखौ बारब्लानो गेलेफु खारफिनबाय जाहैबाय दादगिरिनिफ्राय जोङो दा मोनाबिलियाव थांफिनसिगोन पिकनिक स्पटआव ओमफ्राय बे मोनाबिलिनि गासै भिडिअखौ पार्ट 2 आव नुगोन नोंथांमोना नेनानै थादो फिननायसै मोनाबिलि ना माथो मोनाबिलि नायगिना बोरैबालाय गासिम बावदोंमोन माथो आंला Yo gini tuh. Siang semua. सिगांजोंमोन